बर'नि फाइसे बर' मोसाबुरा आंलाय नुसुंयाखौ मोसाबुरा निनि बुआ तेकनि कोन तमनि मनवा से स्लाब को सबै किना बेंगे निनि बुआ तेकनि कोन तमनि मनवा से स्लाब को सबै किना बेंगे हो गया बस कागो ओ मोसाबुरा नि साय ते मोसागो निनि दाब्रानो तुइ फैगो प्रसन्तिनो बियान नि फायै ओरो राजानि मोखां नावै बाजावै ओ मोसाबुरा पास थाइका 2028 मनि जवाब पाननायसो रिनाय जासो बनो खालि मान हैनाय बिनि कमनि कमथा बुआ तकनि मनवा ट्राप को सबाय माखिनायसो मोसाबुरा बेलाय मकलनि मुक्ति खलायो मास्टार मासा कुपाल देपरमा गंग्रायनि मास्टार गोपाल देवबर्मा गंग्रायनि जात कालेबारिनि दिनो एकदम दिनै हाय कालेबारिनि दिनो दिनानि कालेबारि माने गोपाल देवबर्मा कालेबारि ओ दिनो से कोन रकनि तिसावै ना हाने कोन गोपाल दुदुमार तंनि गोपाल देवबर्मा गंग्रायनि जात कालेबारिनि दिनो गोपाल नतलांगै नकनि बुथारगा এই যে मोसाबुरा बोसोरनि बोसाय गोमाखा बुहुजों गोमाखा बुफा गोमाखा ताखु गोमाखा तापरदिनो ओइ मोसाबुरा तापरदि तिनिओ गोपालनि नकनि पररा कुनो दिन पावना साला जे कायजोंनाय बुरि पावना साला कायजों माने दिनो एकदम कायले बाने दिनो गनो नक नीति सावै ना हरे बुथारो नक खाना बुथारो गोपाल बोसे देश नि सामन तांनाय हा बोसे देश नि सामन तांनाय बुखाजनि तांजा बुजो जों जवाब मारिनाय ओ मोसाबुराना जवाब मारिनाय चिनि खुवायानो बाहाय उपयुक्त गिलामा दङ एमएलए उपयुक्त खाय चिनि खुवाया गरिदा हा चिनि लासिमा सिसा अন্য जखानि फायै बासावै एमएलए ओंखारगाय चिनि खुवायनि बागै जों बेलाय लज्जित जों बेलाय लासिमा सिसा बहुत देशनि फायै बंगजागा बासावै एमएलए हा बेलाय जों लासिमा सिसा खालामो ओ रामचन्द्र गारनि बागै दै जों आंगनि जों खुवायनि केराय बेलाय लासिमा सिसा खालामो चिनि खुवायो सिकितनो हारबो मोसों गोबां गोनांनि हारबो मोसों गोबां हासिं सामानि बुरै गाहाम मोसों गोबां जोंनो बय सारा दिन रावन जतन सिनो खुवाय जतन सिनो खुवाय